खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोनखौ जोंनि बोहैथि क्रिएसन इउटुब चेनेलाव बरायहरनाय थाबाय लोगोसेनो गिदिरनिसिम सिबिनाय आरो उन्दैनिसिम अननाय जासिहरबाय जों दिनै आरोबाव मोनसे गोदान भिडिअजों लोगोसे नोंथांमोननि सेराव नुजाथि फैलायबाय दिनैनि बे भिडिअआव नोंथांमोननो जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ लिमारि खन्थाइ फरायनानै खोनासंहोलायगोन दिनैनि लिमारि खन्थाइनि मुं बर' राव गेवलांथों बेखौ लानानै बिथाङा लिमारि खन्थाइ सुजुदों नोंथांमोना अननानै खोनासंलांलायदो बिथाङा मा फरायनानै खोनासंहोयो बर' राव गेवलांथोंखौ लानानै लिमारिक जेब्ला जों 1975-76 मायथाइयाव फरायदोंमोन गामिनि गुदि फरायसालियाव टिकेट होयोमोन फोरोंगिरिया टिकेट हरोमोन आफादा लिरनाय दङमोन बर' राव गेवलांथों बे टिकेटआव थारमाने थाइसे थाइसेनि टिकेट हरोमोन आरो मास्टारफ्रा जोंनो बर' राव गेवलांथों होननानै जोङो ओमफ्राय बेवहाय थाइसेनि टिकेट बायनानै बेवहाय बिखायाव जों सिथाबनानै लायोमोन आरो बेखौ लिरदों आरो आं गोदोनिखौ गोसोखांनानै जों माबाफ्राव फरायबा एल पि स्कुलाव फरायबा बयबो बर' हारियानो बर' राव फरायनांगौ बर' रावखौ गोजौआव दैखांथारनांगौ लिडारफोरनि साननाय जेरै साननाय एरै मावनाय गोनां गैयै बयनिबो फिसाफोरानो फरायनांगौ गोदो थारमाने बर' राव खुलिजेननायाव बयबो बर'फोरखौ बर' हारिखौ फरायनांगौ होननानै गामि गामि मबिलाइज खालामदोंमोन बयबो बर' बिमा बिफाफ्रानो गाव गावनि फिसाफोरखौ गोनां गैयै बयबो बर' रावआवनो फोरोंदोंमोन आरो बै समाव इंराजि मिडियाम गैथ'वामोन मिसन टिउसन गैयामोन बेफोरो लिडारफोरनि साननाय आरो जेरै साननाय एरै मावनाय बिथांमोनहा जेरै सानदों एरै मावदोंमोन आरो बेखौनो लिरदों आरो गोनां गैयै बयनिबो फिसाफोरानो फरायनांगौ बयबो फरायदोंमोन आरो गोनां गैयै बयबो गाव गावनि बिमानि रावजों फरायनांगौ होननानै बयबो फरायदोंमोनबो बेफोर आयदाखौ जोंबो गोजोनदोंमोन गोनां गैयै बयबो आखाइ खबदोंमोन पिटिसि राजखान्थि दाबाय बर'निफ्राय एमएलएबो जाबाय उनाव मन्त्रि बिबानबो मोनदोंमोन थारमाने बर' आयदाखौ फरायनांगौ होननायाव बयबो गथ' गथाय सेंग्रा सिख्ला बोराय बुरै बिमा बिफा बयबो गोजोनदों आरो बयबो आखाइ खबदोंमोन फार्स्टआवनो आरो लिडार बिमा रावजों फरायनो मोननानै आरो फार्स्टआवनो राजखान्थि हान्जाबो दादोंमोन पिटिसि होननाय बिनिफ्राय रुपनाथ ब्रह्म बिथांमोनहा एमएलएबो मन्थ्रिबो जालायनो हादोंमोन बै समाव जोंबोदोंमोन हाथरखि जोंनाय बादि हर गेजेराव पुर्निमा अखाफोर जोंनाय बादि फरायबायबो बयबो मानबो मोनबायबो माखासेया साख्रिबो लाबाय बायदि बायदि बर' मिडियामजोंनो फरायनानै गोबां डिग्रिबो लादोंमोन गोबां साख्रिबो लादोंमोन बेखौ जोङो नुबोबाय थादों आरो गोदोनि दिननिफ्रायनो नाथाय बेसो साननो गोनां जाबाय सुक्तिया खेबथाम सुक्ति जाबाय बर' हारिया बिएसि बिटिसि बिटिआर सैथो थिनि सैथोथार नाथाय बबाव थाखोमाखो बर'लेण्डआ फैयै फैयै नै दासो 2000 जौथायावसो जोंहा सुक्तिया खेबथाम जाबाय आरो बिएसि खनसे बिटिसि खनसे बिटिआर खनसे सैथो थिनि सैथो बारा जाबाय आरो खेबथाम जाबाय नालाय नाथाय बबाव थाखोमाखो बर'लेण्डआ नाथाय बर'लेण्डखौ जों दिनैसिमबो जों बर'लेण्डखौ नुवाखै आरो बबाव थाखोमाखो बबाव नांथाबोखो बेखौसो साननो गोनां जादों होननानै बुंदों आरो नुवाखिसै नालाय फैयै फैयै 8 सिडुलाव हाबबावबाय बर' हारिनि दाबिनाया गेजेर नांबाय नाथाय बाहायाखै अफिसाव लिरनांगौ जायो गुबुन रावाव बर' रावाव फरायग्राफोरा देबोरनांबाय फैयै फैयै दिनै 8 सिडुलावबो हाबबाय जोंनि बर' हारिया बर' रावा नाथाय बर' रावजों लिरनो मोनाखै दासिमबो बाहायजायाखै दाबो जोङो बर' रावजों फरायनायफ्रा थारमाने गुबुन रावाव लिरनांगौ जायो नालाय जोङो बिराद प्रब्लेमाव गोलैदों आरो दा आख' फाख'आव गोलैदों जेंनायाव गोलैबाय जोङो उनाव फैलायबाय खृष्टान मिसन बयबो फिसाफोरखौ लांबाय इंराजि रावनि टिउसन फोरोंबाय खारनाय बानाय
बारनाय इंराजि रावजों रायलायनाय बर'फ्रा सौग्रावबाय मिडियामनि जंसन दा उनाव खृष्टान मिसन इंलिस मिडियाम बायदिसिना खुलिलायबाय बेवहाय बर' मिडियामजों फरायोब्ला गोजौ लेभेल जानाय नंला सानलायबाय आरो फरायै फरायै मेट्रिक पास जायोबा कलेजाव इंलिस मिडियाम डाइरेक्ट मोनो नालाय बेवहाय फरायनाय लिरनायफ्राव एसे खस्थ' मोनहैयो जायनि जाहोनाव थारमाने एसे इंराजिखौ गोब्राब मोनो आरो बर' मिडियामजों फरायनायफ्रा हाख'वा मोनो बेखायनो दा उन्दैनिफ्रायनो इंलिस मिडियामाव सोबा साबसिन जागोन सानलायबाय बेवहायनो दा जोंहा मिडियामा जंसनाव एसे सौदावहैलायबाय बिदि जादों आरो सौग्रावहैलायबाय आरोबाव फैबावलायबाय प्राइभेट स्कुल जाबावलायबाय बेयावबो फोरोंनायनि गुबुल थुबुल प्राइभेटाव फोरोंनो साखाफारा मिसनाव थांब्लासो जायो रोंखा राखा लिरनो फरायनो हायैनो मिसनाव सल दाना फैलायबाय थारमाने बर' मिडियामबाबो प्राइभेट स्कुल फैबाय दा सरकारि स्कुलाव दा एसे दुरबल जानाय नुदों नालाय फोरोंनायनिफ्राय ओमफ्राय फरायसाफोराबो एसे दावगानाय बायदि नुवाखै नालाय बेखायनो दा प्राइभेटाव फोरोंनो बिमा बिफाफ्राबो साखाफारा जालायबाय आरो थारमाने प्राइभेटाव हरबा थारमाने बर' गथ'फ्रा थारमाने एसे स्मार्ट जायो रोंखा राखा जायो बेखौ साननो आरो लिरनो फरायनो हायैनो सल मिसनाव थांब्ला बेखौ सानलायबाय बेखौनो एसे खन्थाइनि रावजों लिरहरलायबाय आरो फैयै फैयै सरखारि फरायसालिया लाथिख' थालांबाय हनै गोरिबफ्राल' बासख' बर' मिडियामाव फरायसा गैलिया थाखो खथायाव फरायसा नुलिया दानिया आसाम सरकारा खालामबाय बर'खौ जिर' फैयै फैयै जोंना सरकारि फरायसालिया लाथिख'आनो जालांबाय खायफा फरायसालियावथ' फरायसायानो गैला फरायसा गैयिनि थाखाय मास्टारखौनो फोरोंगिरिखौ बेलेग स्कुलाव लांलायनाय जाहैबाय बेवहाय दा थाङै थुङै गोरिब गुन्द्रा फैसा गैथारिफोराल'सो एलपि स्कुलाव थालांबाय बिदि जाहैबाय आरो थारमाने साफा सानैफ्राथ' माखासे एसे एनै गेजेर थाखोनि मानसिफ्राथ' गासिबो प्राइभेटावनो हैजोब्बाय बर' मिडियामाव जोंना फरायसाफ्रानो गैलिया थाखो खथायाव जों फरायसाखौनो नुलिया दानिया आसाम सरकारा बारल'बाय ओरैनो सुथ्रुखा बर'जों दा बेखौ आसाम सरकारा जोंनि बर' हारिखौ जिर' खालामनो नाजागासिनो दं माने नाजाबायानो जाबायानो गोरोन्थिया बर' हारिनिनो जाबाय बर' मास्टारा गावनिखौ इंराजियाव फोरोंबाय बर' मास्टार लोंनायाव अस्टार गावनिखौब्ला इंराजि बिजोङाव थ्रोब सोबाय एसे सोंखारि हरनाय जाबाय आरो जोंनि बर' मास्टारा गावसोरनो बर' मास्टार जानानै गावसोरनो औवा ख'खौ फोरोंनानै दरमाहा लाबाय 40, 50, 60हालागै हाजारहालागै नाथाय गावनि फिसाफोरखौ एसे फैसा मोननायखाय इंलिस मिडियामाव थ्रोब सोहरबाय ओमफ्राय मालायखौ गोरिब गुन्द्रानि फिसाखौ एलपि स्कुलाव अ आ क ख 1, 2, 3, 4 होनानै फोरोंबाय बिदि जादों आरो एसे सोंखारि हरनाय जाहैबाय आरो गाज्रि दामोनसै बर' मास्टारफ्रा गोरोन्थिया मास्टारफोरनिबो दङ नालाय बेवहाय एसे सोंखारिजों लोगोसे खन्थाइखौ लिरहरबाय आरो सांग्रांथि खालामहरनाय जाहैबाय मालायनिखौ औवा ख'खौ फोरोंफ्लाबाय गावसोर न'खराव असमिया राव रायलायबाय फिसाफोरा बर' राव रोंलिया जानाय थानाय बर'नि नंलिया आसार खान्थि गासिबो असमियानो जाबाय मालायनिखौ बर' मिडियामाव गावहा बर' मिडियामनि मास्टार नालाय अ आ क ख 1, 2, 3, 4 फोरोंबाय थाबाय ओमफ्राय फिसाफोरखौलाय गावस्रानि न'खराव असमियासो राव रायलायो फिसाफोरखौ इंलिस मिडियामाव सोबाय सोरखौबा असमिया मिडियामाव सोबाय फिसाफ्रा दा उन्दैनिफ्रायनो बर' राव रायलायनायनि अयभास गैला नालाय फिसाफ्रा बर' रावखौनो रायलायनो रोंलिया आरो जानाय थानायफ्राबो बर'नि नंलिया नारजिबो सिनायला अनलाबो सिनायला नाफाम बाथोनखौबो सिनायला बिदि जाबाय माने दालि ओंख्रि आलु भाजा दालि ओंख्रि आलु भाजा माबा दावदै मामलेट बिदि आरो
न' बर'लेण्ड नरेस बुंनाया बबाव थांखो दिनैलाय मानो बयबो बबा जाखो लामा गेजेराव सौथुबाय रायजोफोरखौ थगायबाय थैलांनायफोरनि आदर्शआ बबेयाव गोमाखो माने गोदो न' बड'लेण्ड न' रेस होनदोंमोन लामा लामा गाबख्रावदोंमोन लामा जों जिराया जों गोजोना बुंदोंमोन दिनै नाथाय बिटिआर मोननाय गासैयावनो बावबाय बबा जाबाय आरो लिडारफोरा गोसोखाङाखिसै नाथाय बर'लेण्डखौदि जोंनो नांथारगौ बयबो नांगौ होननानैनो बयबो ओंखारदोंमोन लैहोर लैहोर बयनिबो गोसोआव जाखांफैदोंमन बर'लेण्डखौ नांथारगौ होननानै नाथाय बिटिआरसिमबो सहैबाय बर'लेण्डखौ सहैस्लाबासै लामा ससेयाव सौथुबाय आरो रायजोफोरखौ थगायनाय जाबाय आरो रायजोफोरखौ थगायनाय जाबाय दा गोरिब गुन्द्रा बयबो ओंखारदोंमोन गोनां गैयै बयबो ओंखारदोंमोन रोंनाय रोङै बयबो हेफाजाब होदोंमोन बयबो लैहोर लैहोर गारि लामा जथेदोंमोन रेलगारि जथेदोंमोन बयबो गावनि बर' हारिया स्ट्रं जानांगौ मोननांगौ मोन्थायखौ मोननांगौ होननानै बयबो गोरों गोराफोर बुंनायजों लोगोसे बयबो ओंखारफालांदोंमोन आरो नाथाय दा जोंहा थगायजाबाय आरो गुबुन हारिफोरजों जेनेबा जोंनि रोंगौथि गोनां खावसे लिडारफोराबो एसे थगायनाय बायदि जाहैबाय आरो बेखौ एसे सोंखारि हरनाय जादों आरो गोसोखांहोलायबाय आरो दा बर' हारिनि थाखाय गावनि जिउखौ बावसोमनाय माखासे बिर जोहोलावफोरनि आदर्शआ बबाव गोमाखो बेखौ बुंदो आरो थारमाने बिथांमोनहा बर'लेण्डखौ नांथारगोन नांगौबा जिउ होगोन होननानै बर' आइजोफोराबो खावसे थैबाय बर' जोहोलावफोराबो बिदिनो मुंख्लं जालांबाय आलाय सिलाय थैबाय बिनिखायनो दा जाहाथे बै थैलांनायफोरनि आदर्शखौ जों लाखिनो हायो बेखौ एसे साननांगौमोन आरो नाथाय बिथांमोननि थैलांनायनि जिउमाया दुखु थालांगोन आरो जाहाथे उनावबो जुदि मोनथाराब्ला दुखु थालांनाय जागोन आरो बिसोरनि आदर्शआ ओरैनो दैयाव थांसिगोन आरो बेखौ खन्थाइनि रावजों एसे दुखु मोननायजों लिरनाय जादों आरो फोरमायहरनाय जादों आरो गोजोन्थों खुलुमबाय दिनै नोंथांमोननि सेराव जोंहा मेडाम ससि ब्रह्मआ गासै मोन 12थि खोन्दोनि लिमारिक खन्थाइ फरायनानै खोनासंहोबाय सोलोंथाइ बिथिंनिफ्राय लानानै राजखान्थिसिमहालागै बिथाङा नोजोर बोनानै गावनि राफोद आखाइजों नैबे लिमारिक खन्थाइखौ सुजुनाय जादों नोंथांमोना खोनासंनानै गोजोननाय मोनबाय जानांगौ बिथाङा गावनो फरायनायजों लोगोसे नोंथांमोननो रोखा रोखायै बुजायनानै होलांबाय जेनेबा बर' बिजोंनिफ्राय जागायजेननानै एबा बै 1972 मायथाइयाव बै समाव जेब्ला बिथाङा गुदि फरायसालियाव फरायदोंमोन बै समाव माने गासैबो बर' मिडियामावनो एबा बर' बिजोङावनो फरायखायोमोन आरो बै समाव गुबुन बिजों बा इंराजि बिजों बेफोरबायदियाव फरायाखैमोन आरो एबा जोंनि इंराजि मिडियाम एबा बर' फरायाबाबो असमियायाव बर'खौनो फरायदो होनबा बर'खौनो फरायदो नाथाय गोबां खायसेयासो आरोना खायसेया खिन्थु असमिया बिजोङाव सासे सानैखौ फरायनाय नुदोंमोन आरो थेवबो बांसिनानो बै समाव बर' मिडियामावनो फरायोमोन आरो मिसनफ्राबो खाथियाव गैला बायामोन नालाय बेबायदि माने इंराजि मिडियाम एबा इंराजि बिजोंनिबो फरायसालि गैखायामोन आरो गासैबो माने गोनाङानो जा गैयियानो जा गासैबो बर' मिडियामावनो फरायोमोन आरो बर' मिडियाम एबा बिजोङावनो फरायनानै रोंखा रोखा जानो हादोंमोन आरो बै समनि जानो हादोंमोन आरो साख्रि लादोंमोन बायदि बायदि नाथाय आथिखालाव दा गासैबो माने इंराजि बिजोङाव फरायहोनायनि थाखाय जोंनि बर' बिजोङा एबा बर' रावा गोमालांनाय एबा बर' फरायसालिया गोमालांनायनि लामायाव बेखौ लानानै दुखु फोरमायनायजों लोगोसे आरोबाव बिथाङा राजखान्थिगिरिफोरनि सायावबो एसे सोंखारिनायजों लोगोसे गोसोखांहोलायबाय आरो ना होमबा खन्थाइनि रावजों गोबां सावरायनांगौ होननानै सानाखै नोंथांमोना गासैबो बुजि मोनखाबाय आरो बिथाङा गावनो गावनि राफोद आखाइजों सुजुनानै नोंथांमोननि सेराव फरायनायजों लोगोसे रोखा रोखा फोरमायनानै होलांखाबाय जोबनायाव गासैनिसिमबो जोंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरनानै दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'बाय गोजोन्थों खुलुमबाय